फेरेंगा नोंनाव हर होला गासिबो फैसा गैया थाइबाबो गैयानो दाना बे जेन्थ'नि सारनि फावा मा फाव बे सोनाबा गावनि ओरैहाय हाखर दंलायो आरो न'नि एसे आन्दो जायो बे हाखराव जेन्थ' सारनो हैदोंमोन बेखौ देखायहैदोंमोन आंनि बुरिखौ आरो बे देखायनायनि गेजेराव जेन्थ' सारा बुंदों बिनि बेमारा मा थिउमार सार बिनि एसे अनसुंथाइ मोनगोन नामा आरो एसे हरगोन नामा बे हिसाबै आं जेन्थ' सारनाव लांदोंमोन ओमफ्राय फारि फारि बे लेखाखौ नायबाय आंनिखौ मोनदों सहेन बसुमतारी ओमफ्राय आंनि बुरिनि नामा जाहैबाय रमे बसुमतारी बाहाय ग्रोब आंनि लेखाखौनो फार्स्टआव मोनखादों आरो जेन्थ' सारा ओमफ्राय फरायबाय फारि फारि फरायनानै मोनबाय अनसुंथाइ आरो बिनि गेजेराव सोंबावबाय आरो बियो नोङो दसे जिरायथ' आदै होननायखाय आं जिरायदोंमोन आरो ओमफ्राय आं जिरायनानै थाबाय आरो ओमफ्राय बै माखासेफोर दंमोन हिनजाव हौवा थांनाय बिसोरनियावबो सोंबाय आरो बिनि गेजेराव बिसोरनावबो सोंनानै मोनबाय आरो बोरमा अमा दाउ बेबादि हरो होननाय खोनानायखाय बे रायजो राजाया थांदोंमोन आरो ओमफ्राय बे लेखाया जाबखो दंमोन बिनि गेजेराव ओमफ्राय बिनि गेजेराव बे लेखाखौ नायजोब्बाय दाना सासे सेंग्रा थेख्लाग्रा दंलाय आरो बे जेन्थ' सारनि खाथियाव ओमफ्राय दाना बे मा बुंहरबाय मेगन थिफायबाय ओरै खालामबाय लांजोब्बाय आरो बुथुमनानै बस्थायाव सोनानै दाना बे जेन्थ'नि सारनि फावा मा फाव बे सोनाबा गावनि ओरैहाय हाखर दंलायो आरो न'नि एसे आन्दो जायो बे हाखराव बाहाय स' लखबहैबाय दा बेथ' लखबहैनो नाङाना बियो रावबो मोजां मोनाखै आरो बिनि गेजेराव पाब्लिकआ मानि बेबादि लखबनो नाङामोन आरो बियो ओमफ्राय सावनोबो नाङामोन हरा नालाय हरा होआ नालाय होआ बेबादि बुंहरबानो जायो आरो जेन्थ' सारा ओमफ्राय बे थांलायबाय दाना फेरेंगा सारनाव थांलायबाय ओइदिननो थांदों आरो थांखादों बेयाव मोनाखिसै नालाय फैसाखौबो सोरबा बैसागुनि सोरबा बर'दिननि सोरबाबा एकदम माबानि पिकनिक जानायनि थांदोंमोन आरो बिनि गेजेराव गैया रावबो मोनबोखायाखै हिनजावबो गैया हौवाबो गैया बिमारिबो गैया गैया बाहाय मोनबोनाय गैया आरोखि ओमफ्राय दाना फेरेंगानाव थांलायबाय फेरेंगा न'आव गैहैयालाय जों थांनायाव दाना बै सासे बडिगार्ड दंलायो आरो बडिगार्डआ बुंबाय दानिया बडिगार्डआ बे क'क्राझारावसो थांदोंलै बेखौ नोंसोर नेनो हागोन बेयो मिटिंसो जाहैदोंगोनदां जाबाय आरोखि होमबाबो जों नेथारनोसै आरोखि नेनोसै बाबु जों नेनाबो जों हरजों जों थांगोन बेबादि होननानै जों नेखाबाय आरो ओमफ्राय दानिया एकदम 5थासो जाखाबाय बे 5था जानायनि समावनो फैबायबो नै नङाबा बे गामि दरसे बारबानो बेयावनो दंहैयोनो बिदि थगायो पाब्लिकखौ बेबायदि थगायनो नाङा आरोखि बेबादि थगायनो नाङा हरा नालाय हरा गैया नालाय गैया होनना बुंहरखाबानो जायो बा थाइसेबो फैसा गैया थाइबाबो गैयानो बिदि जाहैबाय पाब्लिकनि सायावसो मन्त्रि पाब्लिकनि सायावसो गावबुरा पाब्लिकनि सायावसो MLA पाब्लिकनि सायावसो बायदिसिना गिदिर जालांनो मोनो नङा होमबा दा बेनो दा ओंखायनो पाब्लिकआ रागा जोंना फैदों आरो बालबो होला फेरेंगा नोंनावबो हर होला एकदम हिनजावफ्रा जा रागा जोंबाय आखाइ खबजोब्बाय जों खबनो फेरेंगाया थाल्ला जा लाजिखो न'आव थ्रोब बे जायो ओंखायनो आंबो नै फिनज्रा बारबाय मोख्रानि
नों हरा नालाय आंबो बारबाय आंल' नङा बयबो बारगोन बिपिएफआव बयबो बे समाव नोङो अनोब्ला खिन्थु बारनाय नङामोन खोमा लाइमुथि खावसेयानो थांखाबायानो होनदो गैखाला ट्रेक्टराव गहर लेखा ट्रेक्टर गंफा गंफा होनो नागिरदोंमोन फेरेंगाया बिमाबो होननाय थादोंमोन बियो थगाया आं रायजोफोर थगाया आं फंबायफोर आइफोर आफाफोर बड'लेण्ड न' हाग्रामालाय मा न' होदोंसि हाग्रामा थेखा थेखा न'सो लुना होदों आं होगोन बड'लेण्ड मोननायजों बड'लेण्डआवथ' मोनखासिगोन बड'लेण्ड न'आ गोगोम दुलुर दाखार मन्दिर बादि लुना होगोन आरो गहर लेखा ट्रेक्टर गंफा गंफा होगोन आं समाय लालायलायदोंब्रा फेरेंगाया बेबायदिनो ओंखायनो दा जोङो फोथायबाय फेरेंगाखौ बिराद बरिया मोजां होननानै जों फोथायबाय बिराद अनहरबायबो फेरेंगाया ट्रेक्टर गंसे गंसे हरबाय आरो न'बो हरबाय बड'लेण्ड गंफा गंफा हरबाय आरो बेमारखौबो नायजोब्बाय फेरेंगाया ओमफ्राय जेन्थ'आबो नायबाय एकदम बरिया बेथ' आरो गारि मटर साइकेलबो हरदों बलेर'बो हरदों बेनोसै आरो दा बेनो दा नै जसुया सारा नैबाव जोंनि लावफानि आसाबारि गामियाव फैदों। खुलुमबाय गासिबो नायगिरि बिथांमोननिसिम आङो बुंनो सानदों जेनाखि दा जोंनि जसुया सुमफ्रामारि सारनि बिथाङा जोंनि ख्रिस्टमास समावहाय जोङो जेनाखि एसे जानायफ्रा थारना थाब जादोंमोन जों गोरिब अबस्थानि थाखाय दा बिथाङा जोंनो बे थारना थाब जानायफोरखौ जोङो बिथाङा सुफुंहरबाय जों बिनि थाखाय बिराद धन्यबाद होदों आरो जेनाखि बिथाङा जोंनि बे गोरिब अबस्थाफोरखौ नायनायनि थाखाय जोङो नुबोबायबो ससियेल मिडियानि गेजेरजों जेनाखि गोरिब अबस्थाफ्रा जेरैनाखि लोमजानानै दंमोन सोरबाया बेफोरखौ एसे डाक्टार सिकित्सा खालामनानै होदों आरो जोंनि बे गोरिब अबस्थाफ्रा गोरिब होनोबा गासैखौबो नायगिरि बिथांफ्रा मोनथिखायो जायफोरनाखि बन फाननानै जाग्रा आरो जायनाखि हाजिरा मावनानै जाग्रा बेफोरबो बिसोरखौ बिराद मोजां अनबोदों आरो नायबोदों आरो सिबिहरबाय थादों मानो होनबा बिथाङा जोंनि गोरिब अबस्थाफोरखौ सारि उफालि नायो मानो होनबा बियो गावनि आरो जोंनि गासैबो गोरिब अबस्थाफोरखौ गाव गोरिबनिफ्राय जेरैनाखि खस्थ' मोनबोनानै देरबोदों बेफोरबायदिनो जोंनि गोरिब अबस्थाखौ बिथाङा मोजाङै मोनथियो दा बेनिखायनो सार सुमफ्रामारिया जोंनि बे सार जिसेयानि थाखाय जोङो फंनैसो बुंनांगोन मानो होनबा बुङाबाबो जाया मानोना बिथाङा गोरिब दुखियाफोरनि थाखाय बिराद मोजां सहाय होदों आरो नायदोंबो आरो नायालासिनो मेगन मोसेबनानैबो थायाखै बिथाङा मोजाङै नायो मानो होनबा इयुनावहाय फैबाय थाबाबो बियो जोंखौ निस्सय नायालासिनो थानाय नङा नायगोन दा बिथाङा जोंनि गोरिब अबस्थाफोरनिफ्राय गावनि न'खराबो गोरिब अबस्थानिफ्राय दा जाखांनानै गाहा एसे लेभेलाव सौफैनायखाय दा बियो गोरिबनि अबस्थाफोरखौ मोनथिगौ दा बेनिखायनो जोङो गोरिबासो गोरिबखौ सिनायो नाथाय माहाजोना माहाजोनखौल' सिनायो आरो जायनाखि गावनि उदैखौ सिनायग्राया गावनि उदैखौल' सिनायो दा बेनिखायनो सार जिसे सुमफ्रामारिया दा गावनि उदैखौ सिनाया बियो गावनि न'खरखौबो सिनाया मानोना बियो जोंनि गोरिब अबस्थाफोरखौ एसे मोजाङै सिनायो गावनियाव थानायखौ हरो आरो गावनियाव गैयाबा गैया होनो मानोना बियो गावनि दंनायखिनि बाख्रिनिफ्राय जोंनो बरननानै हरो मानोना बियो बिराद मोजां एक्टिभ आरो ससियेल वार्कारनि मावनायनि थाखाय जों बेखौ बिराद धन्यबाद आरो हामबाय होननायजों लोगोसे बेखौ जोङो गोसो खुसियै आजावनानै जोङो जमा आरो खौसेथियै गोग्गोम फोथायनानै जों थाबाय।